माबोरै दं नोंथांमोनहालाय? इउटुबावसो थांबाय होम? इउटुबावसो थांबाय नटिफिकेसन थांदों? आयु लानो थांनांगौसो रोङाखै दे थांनांगौसो। ग्रिन बिलियाव दंफैयो जों दा ग्रिन बिलि। भट होखांनानै नै दाबो सौहैयाखै न'आव। बासुगावनिफ्राय खुंग्रिंसिम थांबाय भट होबाय फैबाय ग्रिन बिलआव हाबफैबाय। जोंसार एम ब्लक बाबरेनो अबेनिफ्राय कमेन्ट खालामदों नोंलाय भट हैदोंना हैयाखै? क्लास खत्म होने के बाद टीचर किसी को कुछ डाउट पूछो सर आप कौन से सब्जेक्ट पढ़ा रहे हैं ये बात सच है शेर को जितनी मर्जी दांत मिला दो इंसान नहीं बन सकता इंसान को एक आंख मिला दो तो झट से शेर बन जाता है क्लास खत्म